खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनि आरो टाइम 8 निउसनि नोंथांमोननो आंनि गोजोननायखौहाय बावनाय जाबाय। लोगोसे थांनाय 3 तारिख 12-20 आवहाय इउपिपिएल हान्जानि बिथांमोना आमगुरि बिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारखौ आईवाई आरो जब कार्डनि थाखा जाख्ल'दों होननानै मिडियायावहाय फोसावदों। बे फोसावनायखौ आं दिनैहाय आमगुरि बिसिडिसिनि चेयारमेन जानानै आरो मेम्बारफोर जानानै दिनैहाय आङो क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो गसंबाय। दा 2009 आरो 15 आव आङो चेयारमेनशिपखौ आं बाव लादोंमोन आरो बे लानाय समावहाय आङो जोंनि आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बिभिन्न जनगोष्ठीनि गामिफोरनि जि आईवाई बे आईवाई न'खौ होनाया आङो कुनु पार्टी कुनु दोलोनि पार्टीफोरखौ नायनानै आङो आईवाईखौ जोङो होआखै। जोङो साफ्रोमबो गोरिब आरो दुखिया बयनोबो जों होदों। नाथाय जोंनि बे आमगुरि बिसिडिसियावहाय व्हाइट लिस्ट आईवाईनि जिनाखि पार्मानेन्ट आईवाई व्हाइट लिस्ट दङ बे टिडि बर' बाजार ब्लक बे ब्लकनि बिथोन बायदियै जोङो साफ्रोमबो गामियावहाय जोङो 80 घर 90 घर 150 घर 200 घर व्हाइट लिस्टखौ जोङो मोनाखै। बबेबा गामियाव 10टा 15टा बे रोखोम जोङो आईवाई व्हाइट लिस्टखौ जोङो मोनदों। बेजोंनो जोङो 150 घर 80 घर जोंनि आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय गामिफोरनि आईवाईफोरखौ जोङो होबोगासिनो दं। आरो गोरिब गुन्द्रा जों नायालासिनो मास्टार आरो गासैबो जोंनि बे गामियावहाय आईवाई न'खौ मोनबोजोबदों। दा माखासे जोंनि आईवाई बेनिफिसारि बिथांमोना 2011-12नि जिनाखि एलाहाबाद बेंकनि पासबुकखौ जोंनि मानिजाथाव अफिस सेक्रेटारि बिथाङा जेब्ला जोंनि 2009निफ्राय 15सिम जोंनि टाइमा जोबो बे जोबनाय लोगोसे बिथाङा गाव पशु डाक्टारनि न'आवहाय बे गडरेजखौ दोनहैदोंमोन। आरो बे गडरेजनि सिङाव गोबां जोंनि आमगुरि बिसिडिसिनि नथि पत्र दंबावोमोन। बेखौ गडरेज देखायनानैहाय बिथांमोना खावना लांदों। खावना लांनानैहाय मिडियायावहाय प्रेस खालामदों। दा जाख्ल'दों होननानै जोंनि आमगुरि बिसिडिसिनि सिङावहाय अजद थिखांनायनि मेन बिथाङानो जाबाय बिनामिन बसुमतारी आरो बिथाङाबो आईवाई न' बिथाङाबो मोनदों। नाथाय बिथाङा न' आईवाई मोननानैहाय बिथाङा लुवाखै, बिथाङा जाख्ल'दोंसो। दिनै जेसेबां 50टा बिथांमोना बे आईवाई बेनिफिसारिनि जब कार्ड पासबुकखौ मोनदों आरो बे पासबुकखौहाय मिडियायाव प्रेस खालामनाय बे बिथांमोना गासैबो बेनिफिसारि बिथांमोना थाखाखौ बख'नानैहाय चेयारमेन आरो मेम्बारफोरनो जमा होदों। ओमफ्राय ब्लकनि बिथोन बादियै बिडिअनि बिथोन बादियै एक्सटेनसन अफिसारनि बिथोन बादियै जोङो बेनिफिसारिनिफ्राय थाखा बख'नानै लाखिनानै बिसिडिसिनिफ्राय मेम्बार बिथांमोना बेनिफिसारिनि न'खौ लुना होयोमोन। मानो होनब्ला 2005निफ्राय बे 15सिमावहाय गोबां बेनिफिसारि बिथांमोना न'खौ मोनदों। मोननानै माखासे बेनिफिसारि बिथांमोना लुवाखै, लुखांनो हाया। आरो बे बेनिफिसारिनि टटेल थाखायानो जाहैबाय 47,500। दा बे थाखाखौहाय मोनथाम किस्तिजों द्र' खालामनाय जायो। मोनसेया 20, सेकेन्डआवहाय 10, लास्ट फाइनालावहाय 7.7। बिदिनो बेनिफिसारिफ्रा माखासे गोरिब थाखोनि श्रेणीलाय बिथांमोना गाव बे फार्स्ट किस्तिजों लुनानै माखासे अफिसियेलि नियम बायदि प्रग्रेस दङ, बे प्रग्रेस बायदियै न'खौ लुनो हाया। बे हिसाबै
जोंनि टिडि ब्लक बर' बाजारनि भिडिअआ मोनफ्रोमबो बिसिडिसियावनो बिसिडिसिनि मेम्बारफोरनोहाय दायथ' होदों लुनानै होनो। बै समनि मेम्बार चेयारमेना आंनोमोन, मुस्रि निमन मुसाहारि, गामि बालागारि। दहायनो बुंबाय बर' बाजार टिडि ब्लकनि पार्मानेन्ट आइ व्हाइट लिस्टआ एक्जाक्टलि गैजोबा, बेखायनो नामखौ सोलायनानैहाय बिमा बिफा बा बेक्तिनि नामखौ सोलायनानैहाय जोङो होबोदों। खारन सासे दुखियाया न' मोननांगौ मोन्थाय दंब्लाबो व्हाइट लिस्ट गैयिनि थाखाय बिथाङा मोना, बे खारनावनो जोङो बेखौहाय सोलाय सोल' खालामनानै होबोबाय थानांदों। जेब्ला 2015आव आंनि टार्मसआ जोबो, बे समावहाय जोंनि अफिस सेक्रेटारि बिथाङा लानानैहाय गावनि जि माखासे डकुमेन्टसफोर दङ जोंनि बिसिडिसिनि आरो गावनि सि जुमखौ लानानै बिथाङा बेयाव थाहैयो। आरो बेयाव थाहैनायावहाय गडरेजनिफ्राय बिथांमोना देखावनानैहाय बिसोरो लांदों। बे लकडाउन समावनो बिथांमोना लांदों। मानो होनब्ला दानि फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्सनावहाय बिथांमोना बेखौ षड़यन्त्र खालामनो खायदा कौशल लानानैहाय बिथांमोना बे गडरेजखौ देखावनानैहाय बे पासबुक एलाहाबाद बेंकनि पासबुकखौ बिथांमोना लांनाय जादों। बेयाव जब कार्ड होननाय मोनसेबो बे गडरेजआव गैयामोन, मात्र दङ एलाहाबाद बेंकनि पासबुकल'। दा नोंथांमोना बिथांमोननि सायाव इलिगेल अजद दैखांदों, बिथांमोना राजनितिक षड़यन्त्र खालामनानै जोंखौ बिसिडिसिखौ जाख्ल'दों, मेम्बारफोरखौ जाख्ल'दों होननाया फुलि नंखाय आरो बियो मालाबाबो सैथो नङा। बियो कमप्लिटलि नंखाय। मानो होनब्ला जोंनि बिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब गुन्द्रा साफ्रोमबो गामिफ्राव मास्टारफ्राबो मोनदों, माहाजोनाबो मोनदों। बे रोखोमै जोङो होबोनाय जोंहा बेवहाय टटेलि माबा प्रुफ दङ। बे प्रुफखौ जों नोंथांमोननो जों होनो हायो दिनै। बे लिस्ट एखे, बेखौ तदन्त खालामनानै नायोब्ला मोनगोन। जाय बिथाङा मिडियायावहाय जाख्ल'दों होननानैहाय बिसिडिसिनि सायाव अजद थिखांदों, बिनामिन मुसाहारि बिथाङाबो न' मोनदों। बिथाङा बिनामिन बसुमतारिनि नामाव लादों, बिफाया करेन्द्र बसुमतारि। 2013-14आवहाय बिथाङाबो न' लादों। रमला मुसाहारि, बिथां रिमला मुसाहारि, फिसाया जाहैबाय बिना पुर्नेश मुसाहारि, किन्तु एक्सुवेलि बिनि फिसाया लुइस मुसाहारिसो। बिदिनो आनजिला नार्जारि, अनजालि नार्जारि, बिजेन नार्जारि, किन्तु बिनि आसोल फिसाया जाबाय दारासिं नार्जारि। 2015-16आवहाय बिथाङा न' मोनदों। दिनै मनिलाल बसुमतारि, रबेन्द्र बसुमतारि, बिथांनि नामाव मनिलाल बसुमतारि नङा, मनिलाला ब्रह्मसो, बिफानि नामा लक्ष्मण ब्रह्म। बिदि हिसाबै जोङो जोंनि आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय साफ्रोमबो गामिफ्रावनो व्हाइट लिस्ट थोयिखाय, आइडि नाम्बार गैयिखाय जोङो बे रोखोम सोलाय सोल' खालामनानै बयनोबो जोङो होबोदों। बिनि होबोनायनि जोंहा थोजासे प्रमाण पत्र दङ। बिथांमोना गामियारिनि नङा, कमप्लिटलि इउपिपिएल हानजानि। जाय बिथाङा जोंनि एगेन्स्टआव होदों, बिनामिन मुसाहारि, बिथाङा इउपिपिएल दोलोनि सासे नेता आमगुरिनि। जाय बिथांमोना बेनि सायाव इनकुवारि खालामनानैहाय नायनो गोसो, बेखौहाय नोंथांमोना नायनो हागोन। जोंनाव थोजासे बे रोखोमनि जोङो प्रुफ होनो हानाय जोंहा नथि पत्र दङ। आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय जोङो रायजो राजाफोरखौ जोंहा थोजासे बिसास दं। आरो जाय बिथांमोना जोंनि सायावहाय अजद थिखांनानै जोंखौ ब्लेम खालामदों, बिथांमोननि सायावहाय जोङो आयेननि थरमै जोङो मोनसे बेब'स्था लागोन, बेखौहाय जोङो थिरांथा लानानै दं।